खुलुमबाय Prime24 Headlines आव आं अरुण ब्रह्म दा बर्तमान आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्सापुरि एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे समाव आङो नोंथांमोननो नैबे बिजोंनि गेजेरजों मोनसे गोनां बाथ्रा फोरमायनो नागिरदों जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरि सानजारि नोगोर एसबि बड' गोजौ फरायसालिनि जे गेलेग्रा फोथाराव मोनसे आयन बल होननाय गेम बे आयन बल गेमखौ सानबानि हाबाफारि लानानै बेयाव फोरोंनाय हाबाफारि खालामदों बिनि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिनानै लानि आरो बे जिहेतु हाबाफारि बा बे आयन बलनि सोमोन्दै जोङो बांद्राय मिथियामोनब्लाबो दिनै एसे फंनैसो बाथ्रा जों मिथिना लानो सेस्था खालामदों गिबियावनो Prime24 Headlines रादाब बुथुमगिरि आदानिसिम साबायखर जासिहरबाय दिनै जोंनि बे धेमाजि डिस्ट्रिक्ट बेयाव आयन बल एसोसिएशन आसाम एसोसिएशननिफ्राय नुजाथि फैनानै दिनै जोंनि बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव जायनाखि गथ'फोर दं बिसोरखौ लाफानानै मोनसे गोदान बेखौ जों गोदान गिबि खेब होननानै जों हमनो हायो दिनै बेखौ जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव लाबोनानै बिथांमोना ओरैबायदि मोनसे माने बेखौ जोङो होजों नेशनेल गेलेगिरि बिथांमोना फैनानै जायनाखि जोंनि सिगाङाव खोथा होफैदों बिथांमोना ओरैबायदि माने गोजोननाय होफैदों आरो जोंनि सिगाङाव जाहाथे बेयो मोनसे बास्केटबल बायदिनो जायो बेवहाय गासै मोनसे हानजायाव 8 जन थायो फारसेथिं 8 जन फारसेथिं 8 जन बेयाव फार्स्ट टाइम शर्ट रानिं जायो शर्ट रानिं बलखौ लाना फैनानै बाउन्डारिनिफ्राय लाना फैनानै मोनसे सिन थायो बेनिफ्राय लाना फैनानै बास्केट खालामनांगौ आरो बेयाव पइन्ट थायो जेरैहाय हेट्रिक लायोब्ला 3 पइन्ट आरो आथिंजों होयोब्ला 2 पइन्ट आरो आखाइजों 1 पइन्ट आरो बेफोरबायदिनो जुदि हमनायाव पास होनायाव जुदि मिस्टेक जायोब्ला -3 पइन्ट जायो बेफोरबायदि मोनसे बेखौ जोङो पइन्ट सिस्टेम गेम लाबोनानै बेयाव माने फोरोंफैनाय जादों आरोखि एसे सानबेसे जाखो दिनैनिफ्राय बे खेला गेलेनो बे खेलाथ' दिनैनिफ्राय जागायजेननानै सानथाम जाबाय माबायदि मोनदों गेलेनानैथ' बिराद गोसोखौ मोजां मोनदों बिराद खारनो गोनां जादों नामा माने खारनायखौथ' जों नुबाय थादों खारनायाथ' स्पिडनि बिराद गोनांथि दङ स्पिडनि गोनांथि दं होमबा फिटनेसनि बिराद गोनांथि दं आरो बे समाव गेलेनानै नों मा खालामनो सानदों बे खेलनि गेजेरजों गेलेनानै जों सासे नेसनेल टीमनि स्टुडेन्ट जानो हायो जेनेबा गेलेगिरि जानो हायो बेखौ मिजिंथिनानै जों दिनैनि बे खेलखौ गेलेदों गोजोननाय थाबाय आरो बेयाव बिनानावमोनबो दङ बिनानावमोनाबो हयथ' फंनैसो बाथ्रा बुंगोन बर' दे बुं माबायदि मोनदों गेलेनानै जोबोद मोजां मोनो बबेनिफ्राय फैदों सेरें दलंगुरि बे समावनो जोंहा जोंनि ओनसोलनि सासे मैखोम माने गेलेनाय स्पर्ट माने जिहेतु स्पर्ट लाइननि सासे आरो बे बिथाङा जोंनि सिमेन्सापुरि सानजारि नोगोरनि आहाम बोराइ बाथौ इंलिश मिडियाम स्कुलनि गाहाय फोरोंगिरि गोरायुं बे साराबो बे समाव बे गेलेगिरि फंबाय बिनानावमोनजों हेफाजाब होफैदों बिथाङा बे समाव बे उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो दिनै आयन बल गोदान बे जोंनि सानजारि नोगोराव जोनोम होफैगिरि बिथांमोननिसिम मा बुंनो सानो गिबियावनो Prime24 निउस हेडलाइन्सखौ आङो साबायखर बावबाय दिनैनि फुंबिलि समनि गासैबो गेलेग्राजों लोगोसे नोंथांमोनखौबो आङो दिनैनि गाहाम हामलायनाय जासिहोबाय दा दिनैनि बे जिथुनि आयन बल जिथु जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि बानजायनायाव बे ट्रेनिं केम्पआ सोलिगासिनो दङ बे 31 अक्ट'बर नैबे देग्लाय बोसोरनि बे माबा जागायदोंमोन दा दिनै आं जास्ट माने बे फुंबिलि समाव बे भिजिट खालामना फैदोंमोन दा नाथाय बे जायफोर माने दिनैनि बे समाव ट्रेनिं लाबाय थायो बिथांमोननि गेलेनायखौ नुना जोबोद मोजां मोनदों आङो दा बे बुंनो थाङोबा दानि जाखांफुनाय लाइमोन बिसोरनि थाखाय बे खेलनि जिथु आबश्यक फिजिकेलि मेन्टेलि फिटनेसनि गेजेरजोंबो जे बे गेमखौ गेलेनानै जे गावखौनो गाव माने आथिं गसंनो हानाय बा गावखौनो प्रतिस्ठा खालामनाय मोनसे खाबु दा सोरबा जोलुर बादायनाय सोरबा खारनानै बा बेफोरबायदिनि दा गोदान नियम गोदान बल आयन बल जायखौ माने बे प्रेक्टिस खालामगासिनो बे दा इन्टारनेसनेलाव अलरेडि बे मोनसे मुंदांखा माबा बादायनाय दा बेखौ दा सरासनस्रायै जोंबो दिनै भारत हादराव दिनै बेखौ मोनसे इम्परटेन्स होदों मानो होनबा गुबुन क्रिकेट आयदायावनो जा बा जोलुर आयदायावनो जा बेफोरावबो दा जिहेथु भारतनि गेलेनाया आवगायबोदों दा नै बक्सिंफोरावबो दा बेफोरबायदि जों दा गोदान गेम्सखौ लानानैबो जाहाथे मुलुग दरबाराव जोंनि बे भारत हादरखौबो जे प्रतिष्ठा खालामनो बेखायनो नेसनेल लेभेलनिफ्राय दा स्टेट लेभेलनिफ्राय दा डिस्ट्रिक्ट लेभेल डिस्ट्रिक्टनिफ्राय नैबे दा आनसलिक लेभेल
माने बेफोराव माने प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोखि गोजोननाय थाबाय बे समाव जोङो माखासे गोनां बाथ्रा मिथिनानै मोनबाय दा जोंनि सानजारि नोगोरनि गोबां समाज सिबियारि आफादफोर दङ बिथांमोना बे जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ माबायदि बिथिङै जोङो दावगाहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो गोबां बेबायदिनो समाज सिबियारि जिथु राजनितिनि नेता बिथांमोना बेयाव बाहागो लानानै बे जोंनि सानजारि नोगोरनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ मोजां लामा दिन्थिनो थाखाय मोनसे आयेन बल गोदानै लाबोदों बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिदिनो जोंनो गेलेनाय आरो गेलेनाय बिथिंजों जोङो मोनफा मोनफा गावनि थांखिखौ एबा गावनि हान्थिलांनांगौ लामानि मोनसे बे लामा बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुङानो गेलेनांगौ आरो गेलेनायजों जोङो देहानि माखासे मुलाम्फा मोननो हायो बिनिखायनो जोङो बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होनांगोन आरो बेनिखायनो दिनै उन्दै उन्दै लाइमोनफ्रा दिनै बे समाव फुंनिफ्राय बेस्थ' जानानै जिहेथु गावनि देहा आरो लोगोसे गेलेनानै माबा मोनसे नङा माबा मोनसे बेनिफिट बा लाब मोननो हादों बेखौ जोङो नैबे Prime24 हेडलाइन्सनि बिजोंनि गेजेरजों जोंनि सिमेन्ट सानजारि नोगोरनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि जिथु नाजानाय बे नाजानायनि सायाव नोंथांमोननो मोनसे मेसेज होबाय बे समाव जोङो बर' फरायसा आफादनि जिहेतु सिमेन्ट दख'रा बर' फरायसा आफादनि सासे समाज सिबियारि बिथाङाबो दंफैयो बिथाङाबो बे समाव बे उन्दै उन्दै लाइमोन जाखांफुनाय लाइमोनफोरनि जिहेतु बिबान दं बिथांमोना आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बे लाइमोनफोरनि भबिसतखौ मा सानदों बिनि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिना लानि गिबियावनो गोजोननाय थाबाय Prime24 निउसनिसिम जों बेखौनो गोजोननाय थादों जे आयेन बल होननाय गेमखौ जोङो ओरैनो खोनाबायसो थादोंमोन ओमफ्राय बियो दिनै जोंनि बे जायगायाव मोखां महर मोनबाय बिनि थाखाय जोबोद गोजोननाय दङ आयेन बलखौ जोङो माबायदि गेम माबायदि बोरै बेनि प्रसेसखौ मिथियाखैमोन जोंना बेहाय फैनानै जोंना नेसनेल लेभेलनिफ्राय फैनानै जोंनिफ्राय बेहाय किसुमान गाइड होफैदों बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे बे गेमनिफ्राय जोङो आसा खालामो जे जोंनिफ्रायबो बे ओनसोलनिफ्रायबो जोङो नेसनेल लेभेलावबो थांगोन होननानै जों आसा खालामदों मानो होनबा बे गेमा गिबि ओंखायनो जों दा नाजादों जे जोंबो आयेन बलनि गेजेरैनो जोंनिफ्राय सासे सानै मोजां बाहागो लानानै मोजां गेलेगिरिफ्रा ओंखारगोन बेखौ जों आसा खालामदों लोगोसे बेखौनो आं गोजोननाय मोन्दों जे जोंनि जिथु ओनसोलनिनो मानगोनां जोंनि आदा मलेन्द्र नार्जारि बिथांमोना बेखौ लाबोनायाव जोबोद हेफाजाब होदों लोगोसे जोंनि दा जिमान गेलेगिरि बिथांमोनहाबो जोंखौ मदद होदों बिनि थाखायनो जों सानो जे सिमाङाव जि सिमां नुदों बियो इयुनाव जाफुंगोनखौ जोङो आसा खालामदों आरो लोगोसे आयेन बलखौ जोङो जोंनिफ्रायनो सोरबा सासे सानै गासैबो गेलेगिरि बिथांमोना पार्टिसिपेट खालामनानै नेसनेल लेभेलाव जोङो जोंनिनो बर' माहारिनि सोरबा सासे मुङै जोंनि नामखौ लाखिगोन जों बेखौ आसा खालामनानै जों बेनि दिनै आयेन बलनि ट्रेनिं बे केम्पआ स्टार्ट जानायाव जोङो जोबोरै मदद होदों आरो लोगोसे जोङो बेखौनो बाख्नायगोन जे जोंनि जाय स्पन्सर खालामदों जाय जोंखौ हेफाजाब होगिरि बिथांमोनखौ जोङो स्पेसियेलि थेंक्स खालाम जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट आनसलिकनि जानानै लोगोसे आं बेखौनो आसा खालामदि जाय जोंनि बे ट्रेनिं केम्पआव फैनो गोसो बिथांमोनाबो फैनानै पार्टिसिपेट खालामफैनो हाबाय थागोन जोंना बे ट्रेनिं सेसना मर्निंआवबो जायो ओमफ्राय जोंनाव कन्टेक्ट नाम्बार दङ बे कन्टेक्ट नाम्बारनि जुगाजोयै जोङो जाय बाहागिरि लागिरि बिथांमोनाबो पार्टिसिपेट खालामनो हागोन आरो आयेन बलआ मा रावबो मिथिया नाथाय फैबासो कन्टेक्ट खालामबासो बेखौ मिथिगोन जे आयेन बलआ मा ओंखायनो आं खावलायो जे फैदो गासैबो पार्टिसिपेट खालामदो गोदान गेम बिराद इन्जयमेन्ट गेम आरो बिराद एनार्जेटिक गेम बेखौनो आं खावलायनानै रिकुवेस्ट खालामनानै फैदो आरो बयबो हेफाजाब होफैदो होननानै आङो बेखौनो खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय बे समाव ओनसोलाव नुफैहोजेननाय जाय बिथाङा इन्ड' नेपाल चेस बर्ड गेलेनानै सनानि मेडेल लाबोनो हादोंमोन बिथाङा बावैसो सिगां बेयाव आरो लोगोसे 100 मिटार खारनानै देरहाबोनो हानाय सासे नमिला खेरखाथि बिथाङाबो दंफैयो आनन्दिता बसुमतारी सानैबो बिथांमोना जोंनि धेमाजि ओनसोलनि आइजोफोरनि मुंदांखा जिहेथु जोंनि ओनसोलखौ
मोनसे सोलायनाय लाबोगिरि बिथांमोना दा बे समाव बिथांमोना बे आयेन बलखौ लाबोजेनदों बे समाव आयेन बलखौ लाबोनायनि गुबै थांखिया मामोन बिनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। आङो हारसिंल' नङा जेनेबा बयनिबो हेफाजाबावसो बयनिबो हेल्पआवसो आयेन बला दिनै धेमाजियाव बा जोंनि ओनसोलाव लाबोनो हाबाय जोङो बयनिबो हेल्प अल बर' स्टुडेन्ट इउनियन आरो बयनिबो हेल्पआवसो लाबोनो हादों इदिनो हेल्प मेन माने गेम लाबोनायनि मेन मटिभा बेनो जे मेन्टेलि फिजिकेलि जोंनि ओनसोलनि गथ'फ्राबो फिट थानांगौ होननानै आं सानो आरो बे गेमखौ बेलेग जायगायाव एक्सेप्ट खालामदोंबा जोंबो बेखौ सोलोंनांगौ गेलेहैनांगौ जेसेबां हायो जोंनि प्लेयार्सफोरखौ आपग्रेड खालामनांगौ स्टेट लेभेल बा नेसनेल लेभेलाव जेसेबां हायो जों हरनो इसोरनो प्लेटफर्म होनांगौ बेखौ आं सानो बिदि साननानैनो डिस्ट्रिक्ट दा बे डिस्ट्रिक्ट एन्ड जोंना धेमाजि डिस्ट्रिक्ट आयेन बल एस'सियेसन जाखाबाय बेयाव माने गासिबो धेमाजिनियानो गेलेनो हागोन ओमफ्राय दा बे जिहेतु दा फोरोंबाय दं बिसोरनिफ्राय ओरैनो जइन्ट फिस बा मान्थलि फिसफोर लानाय जादों नामा? दा जेबो बिदि लानाय जाथ'वाखै बयनोबो फ्रि ओरैनो गेमा माबायदि आयेन बला मा बेखौ बयनोबो फोरोंनाय जादों दा साननैसो आरो दा फैबाय थानाय समाव नों बे गेलेनाय जितु गेमजों मा थांखि लाबावदों फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि थाखाय? बे गेमजोंनो जोङो आरो प्लेयार्सफोरखौ आपग्रेड खालामनानै नेसनेल लेभेलाव दा साननैसो उनाव नेसनेल दं डिसेम्बराव बेयाव जोङो बयसखौ हरनो नागिरदों सानैसो दा गेलेबाय थानायनिफ्राय माबाफोर आसा दंना गैया? आसा दङ बयबो मोजां खालामदों इन्ट्रेस्ट होदों फुङावबो प्रेक्टिस खालामगासिनो इभिनिङावबो बयबो मोजाङै प्रेक्टिस खालामगासिनो दाखालिबो सारमोन फैनायावबो मेन 31 अक्ट'बर खालि जेब्ला ट्रेनिं जादोंमोन होमबाबो मोजां खालामदों आरो सारमोन आसाम हेन्ड बल एस'सियेसननि सारमोनाबो मोजां मोनलांदों बिसोरबो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो सानैसो हरनो हाबानो बिराद जोंना साक्सेस मोनसे जागोन। गोजोननाय थाबाय बेनो आनन्दिता बसुमतारी चेसनि गल्ड मेडेलिस्ट आरो लोगोसे नैबेयाव नमिला खेरखातारि बिथाङाबो मिडिल जुनाय बगुरि सापुरि दंगलगारनि बिथाङाबो बे समाव जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ बे फुं समाव मदद होफैदों मा बुंनो सानो बे समाव जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरनि जिहेथु नोंथांमोना गेलेनाय मोनसे बे गेलेनायखौ गोबां गोसो होदों आरो नोंथांमोना मोनसे फिथाइबो मोनदों बिनि सायाव मा बुंनो माबायदि गेलेनांगौ जोङो मानो गेलेनांगौ? खुलुमबाय आरो गासैनिसिमबो फुंनि गोजोन हामलायनाय थाबाय जोबोर गोजोननाय मोन्दों गासिबो गेलेनायाव गोसो गुदुं देखायनायनि थाखाय आरो गेलेबा जोंनि सावस्रियाबो मोजाङै थाखायो लोगोसे जोंनि मेन्टेल एबिलिटियाबो केपासिटिफोराबो बाङो आरो दा आयेन बलखौ मेन लाबोनायनि थांखिया जाबाय बे मोनसे गोदान गेमबो बे हिसाबाव मानेहाय जोङो जुदि एसे बयबो एसे खम मिन्थियो बे गेमनि सोमोन्दै बेनिखायनो माने बारा बुरजा प्लेयारफोरबो गैथ'वा ओंखायनो जुदि जों दा खाबु मोननायावनो जुदि जों बे खाबुखौ हमना लाखिनो हायो होमबाना जों माने थाबैनो जोङो नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेलसिमहालागै जोङो गेलेलांनो हागोन आरो बे गेमा फुटबल एथलेटिक्स आरो बास्केटबल बे मोनथामनि कम्बिनेसन आरो बे गेमखौ गेलेबा जोंनि फुल एनार्जिटिजों गेलेनांगोन आरो बेयो जोंनि सावस्रिखौबो मोजाङै लाखिगोन बे गासिबो गेमाथ' जोंनि सावस्रिखौ मोजाङै लाखिखायो। मा सानदों बे समाव? दायो मा बुंनायखौनो गासिखौबो जायफोरा गेलेनायाव गोसो बेफोरो मोजां गोसो होनानै प्रेक्टिस खालामलांनानै सिगाङाव दावगालांगोन बेखौनो सानो आरो आङो प्राइम 24 हेडलाइन्सखौबो साबायखर बावनो सानो जे नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बे गेमखौ बयनिसिमबो गासिखौबो मिन्थिहोनायाव हेफाजाब होदों। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय बे समाव बिथांमोनानो जादोंमोन जोंनि थरफा हाथरखि होननांगोन बे आयेन बला मोनसे ओरैबायदि फिटनेसनि थाखाय मोजां बे आयेन बलखौ गेलेबा जोंनि साहस सावस्रि महर मुस्रि गासैबो राफोद थागोन आरो गासैनि साननायाबो मोनसे मोजां लामायाव थांगोन बेखौ हास्थायनानै जिहेतु नमिला खेरखातारि आरो लोगोसे आनन्दिता बसुमतारी बिथांमोना बे जोंनि सानजारि नोगोराव गिबि खेबै लाबोनायनि थाखाय रोजा रोजा जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानैबो साबायखर बावबाय आरो बे ओनसोलनि गोबां जोंनि समाज सिबियारि माहारियारि आफादफोर दं बिथांमोनाबो बे ओनसोलनि थासारि उन्दै लाइमोन गथ'फोरखौ मोजां मोनसे थासारियाव लाबोनो बे ओनसोलनि सुखु दुखु गासैखौबो बोखारनो थाखाय मोनसे मोजां लामा लादों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना गोदान बेबायदिनो गेमनि सायाव सोलोंथाइनि सायाव
बायदि बायदि हारिमुनि सायाव बायदि बायदि बिथिङाव जाहाथे गोसो होगोन आरो बे जोंनि सानजारि नोगोरखौ मोजां थासारियाव लाबोगोन होननानै आसा खालामदों। बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्सखौ बे गासैनिफ्रायबो बिदाय लानोसै आरो बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों आयेन बलनि सोमोन्दै नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा मिथिबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो गुवारै फोरमायनो थाखाय नाजागोन। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।